खुलुमबाय बे बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसिनि बाजेट जुथुमा दिनै जालांबाय हेंथा दोलोनि सासेबो एमसिएलए बाहागो लायाखै बड'लेण्डआव गले गले हाथियार बोखांनो हानाय केसखौ नियानो गथायबाय बर' रेबग्रा जुथुमा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ बरायहैदों बाक्सायाव मोनसे गोदान आइजो आफादनि जोनोम बाक्सायाव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों सा 4 लाइमोन एरेस्ट आसाम पुलिसआ गागि नोगोरारिफोरनि थाखाय हेल्पलाइन नम्बर फोसावदों हादरनि खायफा रायजोआव ब्लेक फांगासखौ महामारी होनना फोसावबाय आमेरिकायाव गुलि गावनानै बुथार जानाया बांदों सप्तासेयाव सा 12 गावथार जादों आरो सा 50 जोखोम आद्रा थानाय 14थि सिजन आइपिएल बादायलायनायखौ इउएआव खुंफिननो हाथाव पस्टपन जानाय एशिया कापखौ 2023 मायथाइयाव खुंगोन रामसेतु सावथुननि गोदान आपडेट मनोज बाजपेयीनि दा फेमिलि मेन 2 खौ बेन खालामनांगौनि दाबि दानिया आबुं रादाब हेंथा दोलोनि एमसिएलएफोरा बाहागो लायाखैब्लाबो बिटिसिनि बाजेट जुथुमा दिनै जानानै थांबाय बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'नि आफाद सामलायनायाव क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि न'ब्लाङाव 2021-22 मायथाइनि बाजेट जुथुमा जालांबाय नाथाय बाजेट जुथुमाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे हेंथा दोलो बिपिएफनि सासेबो एमसिएलएफोरा बाहागो लायाखिसै मुख'नो गोनांदि बिपिएफ दोलोआ बिटिसिआव खुंथाय गोहो मोनजेननायनि उनाव बिपिएफनि सासेबो एमसिएलएआ दिनैसिम मोनसेबो बाजेट जुथुमाव बाहागो लायाखै नाथाय हेंथा दोलो सासेबो सोद्रोमाया बाजेट जुथुमाव बाहागो लायाखैब्लाबो प्रमोद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा 2021-22 मायथाइनि थाखाय दिनै 3,310.67 कोटि रांनि बाजेटखौ सदनाव पास खालामदों होननानै मिथिनो हादों बबेखानि बिटिसि सोरखारा बांसिन एसअपिडिखौ नोजोर होदों होननानै प्रमोद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा खालामना एनडिएफबिनि गासिबो हानजायानो हाथियार गथायनायनि उनावनो बड'लेण्ड हालामाव गले गले आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हानाय केसखौ एनआइए एबा नियानो गथायबाय रायजो सोरखारनि बे बिथांखिनि सायाव खुद्रिदों जथायारि सोरखारनि बाहागोआरि इउपिपिएल आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि बिटिसि लेङाइ गाहाय आरो उदालगुरि बियाबनि एमएलए गोविन्द चन्द्र बसुमतारिया बे केसखौ नियानो गथायनायनि सायाव गोविन्द बसुमतारिया उदाङै दुखु मोननाय आरो खुद्रि मोननाय फोरमायदों बबेखानि बड'लेण्डआव आयेन बेरेखा हाथियार बोखांनायनि सायाव नियानि नायबिजिरनायाव जाहाथे सरासनस्रा रायजोफोरा दुखु सैनां आरो जालाखार जानाङा बेनि थाखाय इउपिपिएलनि दैदेनगिरि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा गावनो नोजोर होगासिनो दं आरो बेनि थाखाय आसाम सोरखारा राहा लागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों ओरैहाय आयेन बेरेखा हाथियार गैयै बिटिआर दानो थाखाय रायजो सोरखारा लानाय बिथांखिखौ एबसुआ बरायदों नाथाय नियानि नायबिजिरनायनि मुङाव सरासनस्रा थागिरि रायजो राजाफोरखौ जालाखार बिलाखार खालामनो मोननाय नङा होननानै एबसुआ रायजो सोरखार खावलायदों आरो सांग्रांथि होदों बड'लेण्डआव गले गले आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हानाय केसनि सायाव नियानि नायबिजिरनाया बबे लामाजों थाङो बेखौ समाजो खिन्थासिगोन बर' रेबग्रा जुथुमनि मोनसे थान्दै हानजाया आसाम आयेनारि आफाद एबा आसाम बिधान सभानि 21थि बुंथिगिरि महरै सायख'जानाय आरो राज्य सभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारिखौ लोगो हमहैना बरायदों बर' रेबग्रा जुथुमनि गागि आफादगिरि राजन बसुमतारी दैदेननायाव बर' रेबग्रा जुथुमनि मोनसे थान्दै हानजाया रबिबारखालि दिसपुर एमएलए गेस्ट हाउसआव थांनानै बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ लोगो हमहैयो आरो गांनि मान बिलाइ होना बरायनाय जायो बे थान्दै हानजायाव दंमोन बर' रेबग्रा जुथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी आरो बर' रेबग्रा जुथुमनि बान्था होग्रा आफादनि हांख्रायगिरि कमलाकान्त बसुमतारी बाक्सा जिल्लायाव मोनसे गोदान आइजो आफाद एबा बेसरकारि आइजो फसंथान जोनोम जादों आइजोफोरनि सायाव जानाय इनाय अनागार आरो बायदि बायदि गाज्रि जेंनाफोरखौ बोस्रांनो आरो रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय बाक्सा जिल्ला सिङाव थानाय केसि डिग्री कलेजाव रबिबारखालि ओनसोलनि गोरों गोरा आइजोफोरा कभिडनि नेमखान्थिखौ मानिना सावरायलायनायनि उनाव बे गोदान फसंथानखौ दानाय जायो मिरु बोजोबनि बारग' गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी आरो दुलुरानी बर'नि दैदेननायाव बे गोदान आइजो आफादखौ दानाय जादों
मिथिनो हानाय बादिब्ला लीला बसुमतारीखौ आफादगिरि आरो दुलुरानी बर'खौ गाहाय नेहाथारि लाना दानाय बे गोदान आइजो आफादनि मुंखौ गथ'सा रैखाथि फसंथान सापागुरि कक्लाबारि आनसलिक कमिटि दोननाय जादों। मुंख'नो गोनांदि बे आइजो आफाद एबा बे सोरखारि आइजो फसंथानखौ ओनसोलनि गथ'साफोरनि सायाव गोबां इनाय अनागार, आथोनारि गाज्रि नोजोर, सोलेरारि आरो गोसोआरि दुखु होनाय, उन्दै बैसोआव हाबा होनाय आरो बायदिसिना बांबोबाय थानाय समाज बेरेखा हाबाफोरनि हेंथायै गसंथेनो आरो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय दानाय जादों होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्लायाव फिन गोबांथार बिबांनि हाथियार बोखांदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय तामुलपुर महकुमानि भारत भुटान सिमानिफ्राय बाक्सा पुलिसआ हा सिङाव फबना दोननाय थासारियाव रबिबारखालि गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला तामुलपुरनि एसडिपिअ असीम कलिता आरो तामुलपुर थानानि असी दिपेन कलितानि दैदेननायाव मोनसे स्रोद सुलुंनि सायाव सोनारना बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि बेन्दोङाव थानाय भारत भुटान सिमानिफ्राय सान्तिपुर दरंगा दैसा सेराव अपारेशन खालामनायाव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोरखौ बुरखांनो हायो। बे अपारेशनाव थर 10 हैंड ग्रेनेड, 9 mm पिस्तलनि थर 6 गोगो गुलि, AK-47 राइफलनि खालि मैगजिन गंसे, ग्रेनेड सेफ्टि सिल्भारमोन 9, डिटेनेटर दोंथाम, गंसे कान्ट्री मेड रिभल्वर, AK-47 राइफलनि थर 235 गोगो गुलिफोरखौ बुरखांनो हायो। बबेखानि बे हाथियारफोरजों लोगोसे लोब्बा थानाय सन्देहआव बेथाल मोसाहारि 39 बोसोर, बिलास ईश्वारी 28 बोसोर, सोमावसार मोसाहारि 31 बोसोर आरो 24 बोसोर बैसोनि कीर्तिराज बसुमतारी मुंनि साब्रै लाइमोनखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि सायाव बाक्सा पुलिसआ तामुलपुर पुलिस थानायाव केस नं 202 एबा 2021 आन्डार सेक्शन्स 506 एबा 34 IPC आव केस थिसनना जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय। कभिडनि गिख्रंथाव अलखद थासारिखौ नोजोर होनानै हारसिङै थानाय रायजोनि गासिबो गागि नोगोरारि एबा बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय आसाम पुलिसआ हेल्पलाइन नम्बर फोसावदों। गागि नोगोरारिफोरनि थाखाय आसाम पुलिसआ फोसावनाय बे हेल्पलाइन नम्बरा जादों 6026900973, 6026900976 आरो 6026900968। बुंफिनदों 6026900973, 6026900976 आरो 6026900968। बे नम्बराव वाट्सएपनि जोहै फोनांजाबनो नांगोन आरो मदद बिहोनो हागोन। बे नम्बराव वाट्सएपनि जोहै फोनांजाबनो नांगोन आरो मदद बिहरनो हागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला कोविड भैक्सीननि स्लट बुक खालामनाय सासे बैसोगोरा सुबुङा लकडाउननि समावबो हेल्पलाइन नम्बराव कन्टेक्ट खालामना कोविड भैक्सीन लानायनि खाबुखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो गागि नोगोरारिया हारसिङै थायोब्ला आरो कोविडजों सोमोन्दो गैयै जायखिजाया मेडिकेल चेकआपनि थाखाय थांनो गोनां जायोब्लाबो बे खाबुखौ मोननो हागोन। बबेखानि आसाम पुलिसआ फोसावनाय हेल्पलाइन नम्बरनि जोहै सासे बैसोगोरा सुबुङा गोनांथार जानाय मुवा, बेसाद आरो मुलि मलमफोरखौ बिहरनो हागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। कर'ना साग्लोबसारनायनि गेजेराव हादोराव ब्लेक फांगास एबा माइक्र'माइकोसिसनि गाग्लोबनाया गोख्रै बांगासिनो। हादर नाङैनो 9,000निबो बांसिन ब्लेक फांगासजों गाग्लोबजानायनि उनाव दायो खायफा रायजोफोराव ब्लेक फांगासखौ महामारी होनना फोसावनाय जाबाय। हादरनि यूपी, बिहार, मध्य प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, पान्जाब, गुजरात, तामिलनाडु, राजस्थान, ओडिशा, चंडीगढ़, उत्तराखंड आरो तेलेंगाना रायजोआव ब्लेक फांगासनि गोहोमा मिगिथावसिन महर लादों। बेनि थाखायनो बेफोर रायजोआ माइक्र'माइकोसिसखौ एपिडेमिक डिजीज एक्ट 1897 धारा 2 नि जोहै महामारी होनना फोसावबाय। दायो सोरखारा ब्लेक फांगासनि बांनायखौ नोजोर होनानै मैखोमै एम्फ'टेरिशियन्स बिखौ बांहोनायाव नांथाबगासिनो। डक्टरनि फोसावनाय बायदिब्ला बे ब्लेक फांगासआ बांसिनै कर'नानिफ्राय उदां जानाय डायबेटिस बेरामिफोरनाव गोबां साग्लोबनायखौ नुनो मोन्दों। दायो आमेरिका जथाय हादोराव गुलि गावनानै बुथारनाय जाथाया बांगासिनो। सप्ता मोनसेयावनो सा 12 सुबुंफोरखौ गुलि गावनानै बुथारनाय आरो सा 50निबो बांसिन सुबुङा जोखोम जानाय खौराङा सिगाङाव फैदों। गन भायलेन्स आर्चिभनि बादिब्ला बे बोसोराव आमेरिका जथाय हादोराव खमैबो 200 खेब गुलि बारुदनि जाथाया सिगाङाव फैखांबाय। बे सप्तायाव जानाय जाथायफोरा जादों केनेडियाननि निउ जार्सीआव थांनाय हरनि समाव मोनसे न'नि पार्टियाव गुलि गावनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो आरो खमैबो सा 12 जोखोम जायो। बे बारावनो खोला केर'लाइनानि मोनसे मेथाइ रोजाबनाय हाबाफारियाव गुलि गावनायाव 14 बोसोरनि हिनजावसानि जिउ खहा जायो, लोगोसे सा 14 जोखोम जायो। आटलान्टा, जर्जियायाव पुलिसआ रबिबाराव 3 सुबुं गुलि नांजानानै थैनाय खौरां मोनो। बे बारावनो टर्के इउहाननि यंगस्तानाव मोनसे बारनि बायजोआव गुलि गावनायाव 3 नि जिउ खहा, लोगोसे सा 8 जोखोम जायो। बेनि अनगायै कलम्बानि मोनसे पार्कआव 16 बोसोरनि हिनजावसा गुलि नांना जिउ गोमानाय आरो सा 7 जोखोम जानाय खौराङा सिगाङाव फैदों। सप्ता मोनसेयावनो जानाय बेफोर गिथाव जाथायफोरखौ नोजोर होनानै आमेरिका जथाय हादरनि हादरगिरि जो बाइडेनआ दायो सा 6 नि मोनसे खामानि मावग्रा हानजा जागायबाय।
इन्डियान प्रिमियार लीग 2021 मायथाइनि 14थि सिजनआ थांनाय 9 एप्रिलनिफ्राय जानानै बोहैथि दाननि 30 मेसिमहालागै बादायनाय जागौमोन। नाथाय हादराव कर'नानि गाज्रि थासारि आरो गेलेगिरिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि जाहोनाव सोलिफुनाय आईपीएल मेचफोरखौ गेजेरावनो पस्टपन खालामनो गोनां जादोंमोन। दायो फिन आईपीएल 2021 मायथाइनि 14थि सिजननि आद्रा थानाय गासै 31 मेचफोरखौ इउनाइटेड आरब इमिरेटआव सेप्तेम्बर-नबेम्बर दाननि गेजेराव खुंफुंनो हागौनि इसारा होदों बीसीसीआईआ। मीडियानि फोरमायनाय बायदिब्ला बीसीसीआई सुंदुयै बर्ड अफ कंट्रोल फर क्रिकेट इन इंडियाया बोहैथि दाननि 29 मे खालारखालि मोनसे स्पेशियल जेनेरेल मिटिंनि गेजेरजों आद्रा थानाय मेचफोरनि खुंफुंजाथाव जायगा आरो अक्ट'खौ फोसावगोन। 2021 मायथाइनि आईपीएल बादायलायनायाबो यूएईआवनो खुंजादोंमोन। मुंख'नो गोनांदि आईपीएल 2021 मायथाइनि 14थि सिजनखौ बीसीसीआईआ फिन जागायफिनाब्ला एबा खुंफुङाब्ला खमैबो 3,000 कोटी रां खहा जागोन होननानै फोरमायदों। बेनिखायनो बीसीसीआईआ जेरैखिजाया थासारियावब्लाबो आईपीएल 14थि सिजनखौ खुंफुंथारगोन। बबेखानि बीसीसीआईआ बेखौबो मिजिंथिदों दि T20 वर्ल्ड कपनि थियारि जासेयावबो भारतनि बायजोआरि गेलेगिरिफोराबो बाहागो लागोनखौ। मैया थामहिनबा रबिबारखालि एशियान क्रिकेट काउन्सिलआ खुंजानो गोनां 2021 मायथाइनि एशिया कापखौ 2023 मायथाइयाव खुंगोन होननानै फोरमायदों। जाय टुर्नामेन्टखौ सोलिफु बोसोरनि जुलाइ दानाव श्रीलंका हादराव खुंनो गोनांमोन। नाथाय मुलुगनाङैनो कर'नानि गिख्रंथाव साग्लोबसारनायनि बांनायखौ नोजोर होनानै बे बोसोरनि जानो गोनां 2021 मायथाइनि एशिया कापखौ पस्टपन खालामना फैगौ 2023 मायथाइयाव खुंनाय जासिगोन। एशिया क्रिकेट काउन्सिलआ बुंदों दि बे टुर्नामेन्टखौ मोनसे पैकेट क्रिकेट केलेन्डारनि सिगां खुंनो हानाय नङा। बबेखानि बे पस्टपन जानाय टुर्नामेन्टखौ हठात 2021 मायथाइनि एशिया कापखौ अब्लासो खुंनो हागोन जेब्ला 2022 मायथाइनि सिगाङावनो थिखानाय टुर्नामेन्टआ गेलेखांनायनि उनावसो। मुंख'नो गोनांदि बे टुर्नामेन्टखौ गिबियाव पाकिस्तान हादराव खुंनो लादोंमोन। नाथाय भारतारिफोरनि दावबायनो गोसो गैयै उसुबिदानि थाखाय टुर्नामेन्टखौ श्रीलंकायाव शिफ्ट खालामनाय जायो। कोविड-19 नि गिख्रंथाव थासारिनि रिस्क आरो होबथानायनि थाखायनो एशियान क्रिकेट काउन्सिलनि एग्जिकिउटिभ बर्डआ 2020-21 नि एशिया कापखौ पस्टपन खालामनांबाय। बे समनिफ्रायनो एशियान क्रिकेट काउन्सिलआ बादायारिफोरजों लोगोसे हेफाजाबगिरिफोरनि मददजों टुर्नामेन्टखौ फैबाय थानाय थिखानाय बोसोरफोराव जागोन होननानै रोखायै फोरमायदों। अभिषेक शर्मानि डिरेक्शनाव ओंखारनो गोनां राम सेतु सावथुननि दायो गोदान आपडेट फैदों। गोदान आपडेट बायदियै राम सेतु सावथुनाव अक्षय कुमारजों लोगोसे जैकलिन फार्नांडिस, नुसरात बादशाह आरो तेलुगु एक्टर सत्य देवखौ नुनो मोनगोन। बे सावथुनाव अक्षय कुमारखौ सासे आर्कियोलजिस्ट महरै नुनो मोनगोन। एक्ट्रेस नुसरात बादशाहखौ अक्षयनि बिसि महराव नुगोन आरो जैकलिन फार्नांडिसखौ अक्षयनि लेङाइ महरै बबेखानि अक्षयजों रिचार्ज खालामनाय नुगोन। गोदान आपडेटआव मिथिनानै मोनबावनाय बादिब्ला कर'ना महामारीनि थाखाय राम सेतुनि शुटिंखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। दायो शुटिंखौ 4 जुननिफ्राय फिन मुम्बाइ स्टेट फिल्म सिटीआव खालामफिननाय जागोन आरो सावथुनखौ फैगौ दिवालीयाव दिहुननाय जागोन होनना मिथिदों। मनोज बाजपेयी आरो सामान्थानि सिरिज दा फेमिली मेन 2 नि ट्रेलारआ रिलिज जाबाय। ट्रेलारआ रिलिज जानाय दसे उनावनो मेकार्सफोरनि सायाव गोहोम फैदों। मुंख'नो गोनांदि दा फेमिली मेन 2 नि ट्रेलारआ रिलिज जानायनि उनावनो तामिलनाडुनि सुबुंफोरा बे सिरिजखौ बेन खालामनो थाखाय दाबि खालामदों। दायो रायजो सभा संसद भाय'कआबो दा फेमिली मेन 2 सिरिजखौ बेन खालामनांगौ होननानै खावलायदों। मानोना बे सिरिजआव तामिल सुबुंखौ थिउरि आरो पाकिस्तानी आईएसआई एजेन्टजों सोमोन्दो गोनां दिन्थिदों। जाय तामिल इलाम वारियर्सआ गावनि जिउखौ बावसोमनानै खामानि मावदोंमोन। बिसोरबादि सुबुंफोरखौनो थिउरिजों रुजुनाया गासै तामिल सुबुंनि गोसोखौ जोखोम खालामनाय आरो हारिमुखौ सनमान गैयै खालामनाय जादों होनना सिरिजखौ बेन खालामनो थाखाय दाबि खालामदों। बे सिरिजनि थाखायनो एक्ट्रेस सामान्थाखौ टुइटाराव गोबां इउजार्सफोरा गाज्रि मोननाय फोरमायदों। बबेखानि दा फेमिली मेन 2 सिरिजखौ रिलिज खालामनाय जागोन जाया बुंनो हानाया गोब्राब। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।